जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आरो थाइखा जरा दालाय बर' फरायसा आफादा जथायै दिनै थाइखा जरा दैमु गोजौ फरायसालियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंफुङो। बे हाबाफारियावनो हाबाफारि बायदियै गिबियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिसेसर बसुमतारी बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार सावगारियाव बिबार बाउजेनो थाइखा जरा दैमु गोजौ फरायसालि गोरायुं दिनेन्द्र ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि थेबास्रोन ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै ओनसोलनि गेजेर गोजौ आरो जौमा फरायसालियाव फरायफुबाय थानाय लाइमोनफोरखौ लानानै सोलोंथाइनि सायाव आरो बर' हारिनि समाजारि जेंना बेफोरनि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारि लादों। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थाइखा जरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिनैहाय बे दैमालु गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै जे 31 मार्च जे फरायसा सान उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे 67थि बे जोनोम सानखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। दा बाहायनो जों फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला उरायहोनाय हाबाफारि आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। आरो बिनि उनावहाय जोङो गोजौ फरायसालिनि आरो फरायसालिमानि फरायसाफोरजों जिहेथु गेवलां सावरायनाय जों हाबाफारि लानाय जादों। सोलोंथाइनि सायाव गेवलां सावरायनाय, आथिखालनि जे थासारि बिनि सायाव गेवलां सावरायनाय जों हाबाफारि लानाय जादों। दा बाहाय जोंनि जिल्लानि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि थेबास्रोन ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैगोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा जे दिनैनि जे 31 मार्च जे फरायसा सानखौ जे फालिनाया सारा आसामावनो दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै आसाम सरकाराबो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे जिल्ला दख'र आरो दालाइ आफाद मोनफ्रोमावबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। फुंबिलि समाव सोर सोर आलासिफोरखौ लानानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावनाय जादों? जोङो फुंबिलि समाव बड'फानि सावगारियाव बिबार बावगिरिगिरि हिसाबै जेरै दैमालु गोजौ फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि मानाव गेदेर नीलेन्द्र नार्जारी बिथांखौ जोङो लानाय जादों। आरो दा दसे उनाव जोंनि ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाव बाहागो लागोन। मोनसे समाव बे समावहाय जों नुबाय थानो मोन्दों जे गोबां ओनसोलफ्राव ड्राग्सनि जिथु बाहायथि बे बांबोगासिनो दङ। दा बे हिसाबै नोंथांमोना फरायसा आफाद जानानै बेफोरनि सुस्रांनायनि राहाखौ मा लागोन उनाव? जोङो ड्राग्सनि खेथ्रआव जोङो सांग्रांथि मेल जों लाबाय थानाय जादों। जों मोनफ्रोमबो दालाइ आफादनि सिङाव गामि गामि जोङो सोलोंथाइनि सायाव जे ड्राग्सनि सायाव समाजनि थासारिनि सायाव बेखौ लानानै जोङो गामि गामि हाबनानै दा जोङो हाबाफारि लागासिनो दङ आरो बेनि सायाव जोङो एक्सनबो लागासिनो दङ। जेरैहाय दादगारि ओनसोलाव दिनै ड्राग्सनि थासारिया गोबां जाबाय। दा बेबायदियैनो मोनसे जोङो हानजा ड्राग्स जे फालांगिफोर बेखौ हमनो थाखाय जों मोनसे हानजा बेहाय फाथायनानै दोनदों। दिनै सानफा एफा हमनो मोनबाय थानाय जादों। आरो बेल' नङा, जोंनि ओनसोलाव गोबां ड्राग्सनि जे फालांगि बे सोलिबाय थादों आरो बेखौ जों गैया खालामनो थाखाय बिनि सायाव जोङो हाबाफारि लागासिनो दं। ससाइटिनि जे गार्जेनफ्राबो बेनि सायाव माबायदि जानांगोन? ससाइटिनि गार्जेनफ्राबो सांग्रां जानांगोन आरो जे आथिखालनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ जोङो जोथोनै लाखिनांगौब्ला जोङो ड्राग्सल' नङा फारफ्रोमबो बिथिङाव जोङो नोजोर होनांगोन। आथिखालाव फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय नोंथाङा मा खावलायगोन? जे आथिखालाव जे फैबाय थानाय जे लाइमोनफ्रा
गुन गोनां सोलोंथाइखौ मोनथारनांगोन लाथारनांगोन मानोना दिनैनि लाइमोनानो गाबोननि जिहेथु दैदेनगिरि जागोन दा बेखायनो आथिखालनि जे लाइमोनफ्रा गावनि थांखियाव सहैनांगौनि थाखाय जेब्लायबो नाजानांगोन जासिगोन